हाथिसार ओनसोलनि इन्टार-डिन'मिनेसनेल गिर्जाफोरजों आगु बर'दिन फोरबोखौ खौसेयै फालिदों। चिरां जिल्ला भारत-भुटान सिमनानि दादगारि गेजेर फुलबारि गामियाव खृष्टियान धोरोमनि इन्टार-डिन'मिनेसनेल गिर्जाफोरजों आगु बर'दिन फोरबोखौ खौसेयै गाजा-गोमजायै फालिनाय जायो। बे हाबाफारियाव गाहाय आलासि हांख्रायना लाबोदोंमोन NLCनि बेंज्लायग्रा मुसाहारि लोगोसे भोलानाथ सरेना। बे हाबाफारिखौ मेहेरगोनां खालामनो मुंदांखा देंखोगिरि हांख्रायना लाबोयो। बिथांमोनहाबा मबाइलाव इउटुबाव माबोरै रोजाबदों खिन्थु दिनै बिथांमोननि गारांखौ जोङो मोगथाङावनो जों नुनो मोननायसै। दिनै आंनि आबौ मागुरामा बे बाइबेलखौ जोंनि बर'आव दानस्लायनानै जोंनो होदों। आंहा गेरेन्टि गैया मागुरामनि फिसौ हिसाबै सोरगोआव थांगोन, नाथाय आंहा गेरेन्टि दं सोरगोआव थांगोन, मानो होनबा आङो जिसु ख्रिस्टखौ फोथायो। आङो जिसु ख्रिस्टखौ फोथायो। आंनि मागुराम आबौ मागुरामनि न'खरनि बंस होननानै गेरेन्टि गैया, नाथाय आं बेंज्लायग्रा हिसाबै आङो गोथार जिसु ख्रिस्टखौ आङो फोथायनायखाय आंहा आसा भरसा दङ आङो सोरगोआव थांगोन होननानै। आरो जोङो दानो नुनो हायो जोंनि गेजेराव गोबां डिग्रिधारि मानसिफोर जोङो नुनो हायो। गोदो जोंनि पार्टी जुलियाव मेट्रिक पासआनो गैया।